खुलुमबाय गासैबो रायजो राजाफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। लोगोसे आरो बड'लेण्ड मिशन सोदोब चेनेल नायग्राफोरनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे जोंनि भिडिअ'आनो जाहैबाय आसाम सरकारनिफ्राय जोङो अनसुंथाइ मोननो थाखाय बे भिडिअ'खौ बानायनाय जादों। जोङो चिरां डिस्ट्रिक्टनि चिरां ओरै आमगुरि जरानि माखासे जों बिराद उसुबिदायाव गोग्लैनानै दङ। दा मा उसुबिदायाव गोग्लैनानै दं जोंहा नै बुंसिगोन। जोंनि बे उसुबिदायाव गोग्लैनाया जाहैबाय हरखाबनि जोंनिया बे कर'ना भाइरास बेमार जानाय हिसाबै गासिबो जोंनिया बे जायगायाव कम्पानिया बन्द जाजोब्बाय। कम्पानि बन्द जानायजों लोगोसे ट्रेनफ्राबो बन्द जाना होबाय। दा थांनायनि थाखाय जोंहा जेबो राहा लामा गैया। जानाय लोंनायाबो जोंनिया माखासेनिफ्राय जोबनानै थांबाय। दखानफ्रावबो बन्दनिफ्राय बन्द जानानै फैगासिनो दङ। ओमफ्राय जोंनि बे साबैसे जोंनि बर' फिसाफोर दङ, बर' सेंग्राफोर दङ, बिसोरनि आखायावबो थाखा फैसा गैला। जों थाखा फैसा गैयाबा माबेजों बोरैहाय जों मा बायनानै जानो उसुबिदायाव बिराद गोग्लैना दंसै। बिनि थाखाय जोङो आसाम सरकारनाव बा जोंनि बे हाग्रामा महिलारि सारनाव बा प्रमद ब्रह्म सारनाव जोङो बिराद मदद बिनाय जायो। बे मददखौ जोङो थाबैनो मोनगोन होननानै आसा खालामो। जोंनाव दा गोग्लैसोनाय हिसाबै जोङो मा खालामगोन मा खालामा बेफोरबायदि गिख्रंथाव जोंनि गोसोआव फैबाय। थाखा फैसा गैयिनि थाखाय जोंहा मोनफ्रोमबो खामानिखौ जोङो सोरखि बायदि मोनबाय। मोनसे जायगायावनो जों थानांगौ, गोसोखाङो जों गामिखौ, नाथाय जोंखौ दा गामिसिम दैथिंलांनो थाखाय जों सुबिदाखौनो जेबो मोनासै। ओंखायनो दा जोङो आसाम सरकारनिफ्राय जोङो जोंनि बे गेदेमाफोर दङ, हाग्रामा महिलारि सार आरो प्रमद बर' सार, बिसोर आसाम सरकारजों रायज्लायनानै ओरैनि सरकारजों रायज्लायनानै जोंखौ जेनेबा ट्रेनफोरखौ एसे थाब सुबिदा खालामनानै जोंखौ जेनेबा जोंनि गामिसिम दैथायलाङो। जों बेखौनो गले गले नोंसिनिसिम सारमोननिसिम खावलायनाय थायो। दा खावलायनाया इदि ओरैबायदि जोंनाव थाखा फैसा गैला। थाखा फैसा गैयाबा जोंनो सोर जानो होनो। कम्पानियाबो दा बन्द जाबायबा बन्द जायोबा थाखा फैसाखौ जों कम्पानियाबो दा होनो हानायनि जेबो सुबिदा गैला। बिनि थाखाय जोंहाबो माखौ जानानै जों थांनानै थागोन जेबो सुबिदाखौनो जों नुवासै। बिनि थाखायनो जोङो दा आसाम सरकारनाव बा जोंनि गेदेमाफोरनाव जेरखम सुबिदा फैदों ट्रेननि थांनायनि सुबिदा आरो जानाय लोंनायनि सुबिदा, बेखौ जोङो थाब मोनगोन होननानै जों आसा खालामगोन बा आसा खालामनानै थागोन। जोङो बिनि थाखाय बे मोनसे हरखाब जाना फैनाय बेमारनि थाखाय जोंहा बिदि गोग्लैसोनानै थानांनाय जाबाय। ओंखायनो जोङो दा आसाम सरकार बा जोंनि बे बर' गेदेमाफोरनिसिम गले गले खुलुमनानै जों बेफोरबायदि खोथाखौ हरो जे जोंनि बे मोनसे चेनेलाव जों बेबायदि मानायखौ नायग्राफोरनिसिम गले गले खावलायहरजों जोंनि बुंनायफोरखौ गासिबो जोबथाजासिम नायनानै जोंनि बुंनायफोरखौ एक्सेप्ट खालामनानै जोंखौ मदद खालामोबा गिदिर गोलावफ्रा आसाम सरकारा जोंखौ अननानै थाबैनो एसे बेबस्था खालामनानै जोंखौ गामि साइडजों आसामजों जोंनि माबाजों दैथाना लाङोबा जोंनि गोसोआ बिराद गोजोननाय फैगोन। आरो जोंनि फारसे गामिनिफ्रायबो जोंनि आइ आफामोन, जोंनि बिसि फिसा गासिबो गोजोननायाव फैगोन। दा जोङो बयबो दुखुथियाव दङ, रावबो मिनि खुसियावनो गैया, गासिबो सिन्था भाबाव गोग्लैसोनानै दंजोबो। बेखौनो गले गले आं बुंबावो दे बे जोंनि थांनायनि बेबस्थाखौ थाबैनो जोङो मदद मोनोब्ला, हेफाजाब मोनोब्ला जोंनि थाखाय बिराद मोजां जागोन होननानै जों बेयाव जों साबैसे बर' फिसाफोर दङ गले गले खावलायनाय थाबाय गुरैयै।